2003 मायथाइनि उनाव डिलिमिटेसन जायाखै आसामाव बेवहाय बे समावहाय जेरै दङ बिदिनो थाबाय जेनेबा नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आरो बाक्सानि डिस्ट्रिक्टनि मोननैसो समस्तिफ्रा मंगलदै मुङाव थानाय माबाजोंहाय समस्तिजों पार्लियामेन्टारि समस्तिजों थाफाबाय बेयाव जोंहा बुंनांगौ खिन्थु जों बयबो आसा खालामना दङमोन जे डिलिमिटेसन जुदि जायोब्ला जोङो गोदानै उदालगुरि मुङै पार्लियामेन्टारि समस्ति मोनसे मोनगोन आरो बेनिखायनो दिनै 20 बोसोर नेनाय जाबाय 20 बोसोर नेनायनि उनावहाय दिनै डिलिमिटेसननि बाथ्रा फैबाय दिनै ड्राफ्ट प्रप'जालखौ दिनै फोसावबाय बेयाव नुबाय जे उदालगुरि समस्ति होनायाथ' गोजान बेनि अनगायै मा खालामखो जे बिटिसिनि मोनद' एसेम्बलि सेगमेन्टखौ उल्थाहै नन शिडिउल एरियायाव लानानै थांबाय बिटिसिआ जोंहा दिनै स्पेसियेलि होजानाय एमेन्डेड 6 शिडिउलनि सिङाव थानाय बे खोन्दो थ' बेयावहाय बुंनो थाङोब्ला ओरैनो जोङो नायोब्ला बा 6 शिडिउलनि केरेक्टार मथे जों नायोब्ला जे 6 शिडिउलाव जेसेबां जि समस्ति थायो बे गासैबो समस्तिया 100% एसटि जानांगौ खिन्थु जोंना बेयावहाय बे प्लेन एरियायाव होनायखाय बेयाव 100% जों एसटि मोननो हाया बेयाव टेकनिकेल प्रब्लेम थानायखाय थेवब्लाबो 80-85%खौ जोङो बिटिसिनि बेलायाव जों बेखौ मोनदों बेयावहाय दा खिन्थु जोङो एसेम्बलि माबाखौ जुदि नायो जोङो समस्तिफोरखौ नायोब्लाबो 12थानिफ्राय 15था बारायबाय खिन्थु बेयाव माने दुखुनांथावसो जाबाय उल्थाहै जोङो 6थाल' एसटि मोनबाय बांसिनखौनो 9थाखौनो दिनै जेनेरेल खालामनानै होबाय दिनै जेनेरेलखौ जुदि 9था खालामबायब्ला जोंहा 6 शिडिउलनि सिङाव थानायनि मा मुलाम्फा जाखो 6 शिडिउल एरिया जोंनो होनायनि मा मुलाम्फा जाखो जेबो मुलाम्फा थाहैयाखसै बेनिखाय दुखुनांथाव दा दिनै हयथ' जायफ्रा बेयाव आखाइ होनानै खालामदों बिसोरो बिथांमोना गावसोरनि राजखान्थिनि जुगे जुगे राजखान्थियाव थानानै मोनजानायनि हयथ' हिसाब निकास खालामनानै बेफोरखौ बानायदों बेनि अनगायै बे एमएलएनि अनगायै जों आरो मोनसे लकसभा समस्ति मोनगौ सानदोंमोन बेखौथ' मोनाखसै दिनै 6 शिडिउल आरो नन शिडिउल एरियाखौ मिक्स आप खालामनानै जोंनि 6 शिडिउलनि जिथु पावार एन्ड फांसन्स बेखौहाय फुरायै बाहायनो हायै बादि एक्सारसाइज खालामनो हायै बादि मोनसे बेबस्था खालामदों लासै लासै जोंनि जितु 6 शिडिउलनि पावार एन्ड फांसन्स जितु मोनथाय बे मोनथायखौ गैया खालामनो दिनै आवगायगासिनो दङ पलिटिकेलि बिराद मोजां षड़यन्त्र खालामनानै जोंखौ नाख्रेबगासिनो दङ जों जुदि दा मिन्थिया जों जुदि दा सिरि मोना जों जुदि दा कनसियास जाया सांग्रां जाया बेनि बागै जुदि गासैबो गसङा होमब्ला नैबे डिलिमिटेसनाव जुदि जोङो होबथानो हाया अब्ला हले जों बर' हिसाबै थांनानै थानाया 6 शिडिउल एरियायाव जुदिও थागोन अब्लाबो बे नामावसो थागोन खिन्थु जों हारि हिसाबै थांनानै थाहैनायानो जोंहा गोब्राब जागोन डिलिमिटेसननि सायाव बेखौ रायजोआसो जांख्रिथायनाय खामानि मावनो गोनां जाबाय बेखौ एक्सुवेलि रुलिं सरकारा मावनांगौमोन रायजोनि पाब्लिकनि खामानिमोन बियो ना रुलिं सरकाराथ' बेखौ बुंखानो नांगौमोन खारन जों मिथिगौ जदिও बुंदों जे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेखौ बानायदों खिन्थु इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दिल्लीयाव जिरायनानैहाय बेखौथ' आरो ओजों बानायनाय गासैनिफ्रायबो माबा लायो दा दिनै जों बे कमिटिफोरावबो एमएलए एमपि बेफोरखौ जोङो लानाय नुवाखै नैबेनि खेबावहाय थ' बे बेलायाव गभर्नमेन्टनिफ्रायनो साजेसना थांदों डेफिनेटलि खारन जोङो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ अपेनलि बुंनाय खोनाबाय जे খিলঞ্জীয়া লোকসকলৰ স্বাৰ্থ ৰক্ষা কৰিয়ে মই এইটো বনাই দিছোঁ তাৰমানে बिथाङानो बानायदों whereas he was not supposed to do बे बानायनांगौ जिनिस नङामोन बेवहाय बिथाङा हिसाब निकास खालामनानै सोरखौ खोख्लैनो नांगौ सोरखौ बोखांनो नांगौ बहा बुरजा खालामनानै सोरहा बोलो फैगोन माबेखौ बांद्राय खालामोबा बेखौ बे मथेनो बिथाङा खालामनानै होदों आरो जोंनि बिटिसिनि सोरखाराथ' कलिसनाव दङ स्टेटआवबो बिटिसियावबो बेखाय डेफिनेटलि प्रब्लेम जागोन बेखौ जोंबो बुजिदों जदिও खालामनांगौमोन बेवहाय गसंथानांगौमोन राव होनांगौमोन थेवब्लाबो डेफिनेटलि कलिसनाव थानायखाय प्रब्लेम जादों थेवब्लाबो जों रायजो हिसाबैब्लाबो गुबुन संगठनब्लाबो गुबुन पार्टिब्लाबो रावबो बेखौहाय सिरियै गनायना लानायनि बाथ्रा गैया बेवहाय इन्डिजिनियास मानसिफोर बा थागिबि मानसिफोरखौ रैखाथि होनायनि जों जेबो नुहुरा नाथाय बे फिसा फिसा हारि जाति ट्राइबेलफोरखौहाय धंस खालामनाय गैया खालामनाय बिसोरनि सायाव जुगे जुगे बोरैहाय सासन खालामनानै मोनजागोन बेनिसो मोनसे बेबस्था खालामखानायखौ जोङो नुदों मेवनाव लासैनो खालामो रायजो राजाफोरखौ माबायदि साहायनो जानो खावलायो मानो होनबा जोंनि बे बिटिआरनि मोनसे न'खर मोनसे फेमिलि हमना ला
बे मोनसे फेमिलि गथेर बेखौ मा बुङो? नङा आं सानो रायजो राजायाथ' सांग्रां मथा मथि दाथ' रायजो राजाया बुजिदों जुदिव रायजो राजाया डाइरेक्टहै मावनो हाया जों दा दिनै बेवहाय जिरायबाय गोबां संगठनफोर ज' जानानै बे गोबां संगठनफोरनि ज' जानानै जों सावरायनानै जोङो साजेसन एबा एडभाइसफोर होगोन इलेक्सन कमिसननो बेबादिहाय जोंहा पावारा बेखिनियानोल'सै बेखौ खोनासङा मावफुङा बिसोरनि खोथा आरो इलेक्सन कमिसननि सायाव माबे पार्टिनिफ्राय मा प्रेसार फैगोन बेखौ बिसोरसो मिथिगोन स' बेखौ मावफुङो मावफुङा जों बुंनो हाया बेवहाय रायजोआ रायजोनिखौ मावगासिनो दङ खिन्थु बेवहाय जों खावलायगोन जे जायफ्रा पावाराव दङ जायफ्रा गोहोआव दङ जायफ्रा फेर फाथिनानै बुंनो हायो जायफ्रा बिख'ना लानो हानाय थोंजोङै बिख'ना लानो हानाय गोहो दङ बिथांमोना बेखौ बांसिनै नोजोर होनानै खामानि मावनांगौ होननानै